खुलुमबाय बयखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय बा हरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै। जों दायो गुवाहाटी इउनिभारसिटियाव थांनो नायदों, माने थांनायनि प्लेनिंबो गैयामोन, थेवबो जोङो थांनोसै होननानै ओंखारबोबाय। खामानिया हथात ओंखारना होब्रबनायखाय थांबाय थानाय लोगोफोरनो लांबाय थादो। जों मोनहैनानै आं भिडिअ खालामनो हागोन ना हाया बेनि कुनु गेरेन्टि गैया लोगोफोर, थेवबो नाजागोन आङो। बेखायनो नायनोसै थांनानै मा जायो। आंनि फिसाजोखौ माबायदि गसंहोनानै लांबाय थानांगौ, माने जिरायनानै थांखाया बियो, जिरायना थाङोबा एख' नुहुराना बाहेरनिफ्राय, माने बिदि गसंनानै लाना थांबाय थानांगौ। बिखौ आखाइ एरलांजोबखायो। नायलांबाय थादो। नों दा मायाव थांनो नायदो? जों दा थांगासिनो दङ गुवाहाटी इउनिभारसिटि। गुवाहाटी इउनिभारसिटियाव थांफानो नायदों आंबो, थांफाग्रा नायग्रा बडिगार्ड, दरजा खेवना होग्रा नैबे बिसोरो गोदो उन्दुलांबाय। नै हाजो मोनजेनबायानो, हाजोनि टाउन हाबजेनदों जों दा। जों बिथिंसो थांगोन। ओमफ्राय लामायानो टार्निं टुरनिं गांनाय उखैनाया हामथारला, जालांग्रोनोसै। नैबेयाव मोजां रेस्टुरेन्ट मोनसे दङ, मोजां मोजां बुस्थु मोनो, जालांनोसै र'। आखाइ सुग्रायाबो जि गोजानावसो, लंकेयावसो फैनानै आखाइ सुफैनांगौ। नै जि गोजानाव ओरैसो थाबोबाय रेस्टुरेन्टआ। फिसाजोखौ बिनि दखानाव माने रेस्टुरेन्टआवहाय खामानि मावग्राफोरासो बिलालाय लागासिनो। बिदिनो इखो माने इदि जेरावखि थाङा मानो, रेस्टुरेन्ट बा ओंखाम हटेल जायखि जायाबाबो बेखौ माने लानानै होखायो आरो। जों बिन्दासआव जानो मोनो। नै बिफाया जि गियो, ओमफ्राय आंखौ बिथिं नाहर बिथिं नाहर होनबाय थायो, नायगिर, मुथिं थांदो, मुथिं लाना थांदो नाय होनबाय थायो। ओमफ्राय आंबो नायहरो, आंहा जानायानो थालांलां नायहरनानै जि बिलालाय लागासिनो। जाखांबाय नै, एकदम गोग्गोम उदै बुंजासे। सानजौफुनि मानसिना उखैनाया हालियामोन। नायलाय जि बिथिं लाबथिंगासिनो। Itu tinita dia, gula hari itu dia kek. Kayak jangan moजां मोनोनिया, केकखौनो बाथायबाय मोजां मोनो।
Ya, danger saya yang lihat ke saya. Sumbi terdengar. Ini berapa mantar ya, Pak? Purlung butuh dalang manjen baik nih. Kalau ni udah nih sudah jadi deh. Tapi mana ek bos tu nak cakap apa ni? Ya. Ya, ini first time gua tiap agak najen bay. Nagiti? Gua tiap agak najen bay gini. Nai, yo nai. Kitty. Kitty. Pare kanua. Sorry logoफोर जों आं खामानिखौ देखायनो हायासै माने एसे सेक्रेट खामानिनि बियो थांफिननोसैनो दुखु जना Economy drive mode activated. Tikili tukulu Kitty Ambil sini jangan Sabainya tinggal kamarnya Tukulu Sana Naik sana Ada naik sedih Ke sini kesini Maybe 1962 Kurang ya Ni itu kan aku jadi itu apa Roy ini partu ya Roy ini kuali tanggrah mantai ini ya, naik becing tangan jeng, naik gitu. Duduk berapa? Sanad najeng soalnya najeng bukan jali ya, horjai najeng soalnya najeng jeng. Ayo, horjai deh. Saya pasti najeng kumsi jai tanya. kumsi, dorsi, jazubai. Tangyang na. Begitu, mana biaya ini? Harga kenai korupra salah ini saling sei, ekonomi sei,
बे जाबाय आइनि स्पेसियेल गोदावबो मोनजाया आइल' स्पेसियेल आंथ' मोजां